জরালে লাইখা দেবা মুকুমু কথমা চাখা উফি লাইখা জরালে লাইখা দেবা মুকুমু কথমা চাখা সেরে সাগানানি কতল থাংবাইখা পাইথানি আরিও langma bajaja sere saganani kotul thangbaikha paithani ariwa langma bajaja ufil kelangkha jorale laikha deba mukumo kothoma jakha Taklay 2024 belai sini society ni bagi kaisa unggu choli tong tamnai ani je Maharaja Bir Bikram Welfare Society salu Thwimani abo ne hoite no tini jagawo mane naijadui ba boshor poti o chini Bubagra Bir Bikram ni date anniversary ebota birth anniversary khlai jagui tongo ge abo ne bisinte ne bini tini 7 years ka complete ka bini date anniversary ge oro tini जोङो अन समय तो फुंदि गिवन खलायो ओमफ्राय तिनि किसा लेटन थांगा आबोनि रिजन दङ थानाय बिसि प्रत्येक बोसोर न जों कीर्तन ति सामु खलाय थेमानि बिनि डेट एनिवर्सरी ओ कीर्तन खलाय रो लाइक दुकाति मोमबाति कुइ नाथि तो फटो खलाय माने ताकलाय एकदम सिम्पल भाबे थाइगा आबोनि रिजन कायसन ताबुक कुइ कक सानानि तो केमनो लाचिया केमनो किरिया Rangri ni dia ni bagi tini obo hai, jadi angpari ni bagi no tini obo hai ke kombising bini saja. Soalnya orang baik dong lagi dong no, mungkin balik hambai macam no, jadi orang kaya kaya, ano sahuri ya kaya ke tini ano jual kerana bagi. Kau bahai no agi jarak kelai tanah dong no, mungkin bujok no hambai maya kalau tu kuni ya, tini orang nangma bagi no obo hai ke raja khara gulu jadi tini Bubagra ras Thwimani jetang ko Simalwngo. Kemudian itu mana aku tahu taklayo nak mana no boundary pura raja, abon bisinggo je Simalwngo pangmai mani jokono gugui bono tesa untuk paham ke kelajar kan, gorote bos kamu enggak orte bos kamu nai asal bosor hai mani je naini kiri ni ta kapang ni untuk bayi tabu naijak kan ni mano hai peno pura puri enggak ku tebo naijak na tongko bolong enggak tongko obrono tebo clean kayaknya nangko Ingke final lama jata agiwo problem tongmani boro ni anor ni ব্যবস্থা khlai rekha government ki no hai pano boro khlai tongko jar karone lama wa hai no hai akosok ba hai lama himani problem ungi tongko ingke abono taklai Bubagra ni date anniversary ani bukhamu chungti ang thaimalia hainai buskang August bini birthday phai tongo to birthday ang khayo ani Bubagra jodi Ashibat kagantai bukhamu chungsa yak pehli ango birthday anniversary bini anniversary no celebration khaimana no tai lukurong khani o kabangma kok sogri mana no ne ige Maharaja Bir Bikram Welfare Society jeta Bubagra ni mui tasu jora choli tongani buskang jora bo obo haike no chin Bubagra ni tui samu khainai tai chin Bubagra ni no busu jora tai follow hoitalangman abo chai tong ni bisin tui no nasijak to jotono khani Bulan belai pun hambai maro, tapi kini dalam diskusi ni, kok news ni, sendiri aku boleh cemai tak sekian orang kaya, satu giring pun, orang kesana lagi mana lagi, belai pun hambai maro, sini ni dia dokno. Bisnes ni kini ang sanamu tu, jatah ko kasih ko sini baru ni sih balik.
महाराजा बीर बिक्रम ससाइटि बर खामानि बिसुंति बरफनि साइटिनि बिसुंतिनो तिनो अरो लाइने खामानि संगाला केन खामबाय मारो सिनि बुकु शिबानि ते बिनि लबि सनो अमाके आयु म बलं तमानि जों आंनि जों खायखा अबाके जों बलं खबलायखा गाफ्रो गुरो अ जागारो कापिननि मतनिया खायफा ताबो अ जागाव जों लुखा मोटामोटी बेबां ताबो रं बरजा ताई लामा बर जागा इ बजा खायनाय को खायसे हिमि मामानि बागै सिनि महाराजा बीर बिक्रम ससाइटि सिनि बुकु सनो बेला खाना खामबाय मारो गावनि साइटोंनि बिसोर नाम सम्भबखा अबा आइगि ताइबो सोलोंबा सिंसा जागा दङ आं बागै जों दिनै हठात साके जों मुख्यमान खा साइमामानि बिसोरखै दिनै सिनि महाराजा बीर बिक्रम किशोरमानि को बिनि थ्विमानि साल 77 इयार्स खा गांगे अ सामनो इसे जों सेलिब्रेट खालायनायनि बा खुंगांगो लायनायनि दिनै मांखर जों हठात साके जों खायलायखा जों खुनबाय खुन सालायो बिसेस गाबोन बागै अरो जोंनि बर' मोनाजो जोंनि शिबानि देबमा दङ ताइ जोंनि बर' मोनाजो जोंना आथि जमातिया दङ ताइ जोंनि बर' मोनाजो दङ नखर देबमा ताइ जोंनि बुकु भारतै जों माहिते खरब तार खरब बाखायो खायलाय मामानि बागै बेलेखना हामबाय मारो अमाहिते जों खुनबाय कक सालायो जायखौमोन बिसोरजों गबमान बागै बेलेख आंखौ दंथ'गाखा जों नांगौ अमाहिते जों पब्लाय दंगिया बिसेसके जों जरा TWF खालाय दंनाय रब बुबागारानि जेते जों वारियर्स दंनाय रब जों जरा आगरतला सिटी दंनाय रब फानो अमाहिते जों खालायलायनो नांगौ गा आबन बागै जों आ वान सुमुनि बिसुंथि जों दिनो खायलायखा जों खुंखां बगलायनाखा आबन बागै बेलेख नांखा दंथ'जाखा ताइ हामबाय मारो सिनि जे बुकु शिबानिनो के आबन बागै जों बर बुबाग्रा जों अमाहिते बुबाग्रा अर तिनि त्रिपुरा हास्तेव करि फानो जों अमाहिते खालाया आंखांखाय जों आबो तामदान गायसा साइलेन्ट हायजा आबन बागै जों तिनिओ आंगागिव सामा दं अ जागाव असबाया जों ताइबो साइटक लायो बिसेसके सिनि ताबुक तो सिनि स्टेट गभर्नमेन्ट जों जेहेतु एलायन्स गभर्नमेन्ट नङि दङ सिनि जेता तामसानाय IPF ताइ त्रिपुरा मथा ताइ BJP गभर्नमेन्ट नङि दं थाबो अ जागानो ताइबो काहाम खालायो अ जागा कायसा मिउजियाम रक माहायके खालायनांखाय आंखौ बेलायखानो माने जानाय होने आं दिनै नरनि मिडियाम बिसिदि आं पाबनांगौ जों सिनि जे हाबां थांनाय रखनो ताइ सिनि एदिसे हाबां सिनि गभर्नमेन्ट नङि दं किन्तु नायनो माने केबा साखो गया दिनै साइटो गया दिनै सिनि बुकु शिबानि सं साइटोमोन बिसुंथि एसे उखा सिनि गभर्नमेन्ट ताइ बियारो जुदि सुबासु खायखाय अबनो जों अ जागाखौ जों नाहाजाते जों परिखाना हिमाना जा दंना जागाना फानो अमाहिके जों अर मिउजियाम बायदिसिना थाखाय बेलेखना हामनाय नांखा खालायो ताइ सिनि महाराजा बीर बिक्रम किशोरमानिखौनि बिनि गेजेर स्मृति हिसाबै जों माननाय ताइ सिनि गुसुं सिनि नेक्स्ट जेनेरेसन खायनो बर' साइमानाय किन्तु बाक्सा साइमाया जों गोबां मा तीन साइते जों बाक्सा तीन बयस एजेस बर' सिया जे सिनि महाराजा बीर बिक्रम किशोरमानिखौ बतम खायलांगा साइमाया बाबु बुकुर थैखा बुकुर बिनि आसायमोन सालबाथा साइमाया आंखौ जों ताबो बिसेसके सिनि बुबागारानि साइटोमोन बिसुंथि सिनि महाराजा किशोरमानिखौ बमाहिके साइटोमोन बिसुंथिखौ जों ताबो त्रिपुरा मथानि खावि खामसानि बिसुंथिखौ अबाहिके सम्भबंखा सुजारा फानो जों आगगलायमांखा आबन बागैनि जों ताइबो असबाय खुथि जों ताइबो आगुंना नांगौ ताइबो अर जों सहर अञ्चल जारा दंनाय रक सिनि जारा शिक्षित समाजनि होजानाय रगता ओमफ्राय अमाहिके नगसनि जों आजु दंनाया दिनै नाहाय सानो पगजागि थांबाय बर' रक मुइटुकरिं थांबाय तानि जों मुइटुकरिं नाबा सिनि गाहे सिनि जे 184 राजा जाय थांखा 184 राजानि बिसिङाव दिनै बिसेसकै बनो जों आर्किटेक्टनि सबसे माने महाराजा बीर बिक्रम किशोरमानिखौ बिनि जे ताबु यापाय गोबां सारा त्रिपुरा जों नुबाय दं आमबागि बनो जों बरं थायो नांगौ बिनि थैमानि सानो जों सेलिब्रेसन खालामनो नांगौ जों मिटु खालामनो नांगौ ताइ बिनि आसायमोन सानो जों सेलिब्रेट खालामनो जों खालायबो दं ताकलायाव 2024 दिनै बिसेसके 17 मे 2024 सान दिनै बाक्सा प्रग्लाय दं आबो नांखाय मुइटुमानि सिनि बुकुनां सिनि बरं राजा आपिनो मा साखाखा गभर्नमेन्ट खालायखा अबनि बिसिंथि जों दिनै तिपर जारा फना फाइ मानखा आबन बागै सिनि बुकुक सनो गतना हाय हामबाय रिफिरै आं किसिसा पक्सामोन अरन असों बुथाका ततमा हामबाय ताइ जतो नाय तनाय रंआं खुलुमो दिनै बिसेसके सिनि बुबागाराव हाय हामबाय